मोनसे ब्रेकिं निउज थारैनो जोबोद गिख्रंथाव। मिथिस्लाब मोनै गंसे स्कर्पिय'आ गिख्रंथावै गंसे इ-रिक्साखौ सौदों। जाथायानो जादों क'क्राझार सहरनि जेडि र'डआव। सौग्रावनानै बावैसो क'क्राझार सहरनि लामायाव डिभाइडेड होनायाव मानखोफैदों स्कर्पिय' गारिया। नोंथांमोनहा भिडिअ'आव मोजाङै नाय, थारैनो जोबोद गिख्रंथाव। माबादि मासेबां गिथावना नोंथाङाबो हमदां हादों जानांगौ। बे गिख्रंथाव जाथाय जानायाव खाफाल मोजां बादियै रावबो जेबो जायासै। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।